नेता मंत्री हिंजांनाय रक चौमरी जराव सिमी मैखुमु हापलक हाइके लोपा लोपा अंगलायो फियाबा चौमरी पाइ थांके ते खरकसन फानो नोगिया फियाबा आश्राम बारिबो त्रिपुरा मथानिगै बातायै कप्लायनाय एमएलए एबा हास्तिनि केबेंनाय बदलनि आदं बरम गोनां अनिमेश देबरमा सालब्रुम लोगरनि जोंजाल बिरमानि कथमारंनो खोनानानै बागै हाबानगो थांगै लोकरंनि सामुं खायबानि लगी लगी खलावबो अंखरजाक लोकरंनि जोंजाल खानानै बागै बाबिसा बखा कुबुनि लोक आदं हिंजांनाय एमएलए मन्त्री रक आशोक सालब्रुम अंखरमा नगिया फियाबा हास्तिनि केबेंनाय बदलनि आदं एबा त्रिपुरा मथानि सामुं तांक्राखनि सिनिजाक बरम गोनां अनिमेश देबरमा जतनि सोलाय सिगांजाक आबहाकिनो तिनि क्राक सालबो साकबायथनि आमसाय आश्राम बारिव थांगै लोकरक बै मालाय गाहाम हामिया कक सालायका आरो थांगै नुखा आमसायो थांफाय खायनानि बागै लामानि सिमी चेंगै नोंजांनाय दै रगनि जोंजाल रोंनांगौ फोरमायरनि बियाल नुकजाखा।